उदालगुरि लायन्स क्लाबनि दैदेनगिरि बिथांमोना उदालगुरि ओनसोलनि बेखै गामि ओनसोलाव थानाय जायफोर गोरिब न'खरनि सुबुं जायफ्रा मेगननि बेरामाव भुगिनानै दं बिथांमोनखौ फ्रि बेबायदि मेगननि सिकित्सा होनो थाखाय बेबस्था लानो होननानै आंखौ खावलायदों आरो बिथांमोननि खावलायनाय मथेनो दिनैहाय बे गराइमारि माबा थानाय सारियालियाव थानाय जोंनि अल बर' ससाइटि इउनियन सोनाइगाव आनसलिक कमिटिनि अफिसावनो बेमारिफोरखौ लिंहरनानै सिकित्सा होनाय जादों आरो आं आसा खालामदों जों जेसेबां पेसेन्ट फैगोन आसा खालामदों बे गासैबो सफैजोबगोन बेयाव जिखिनि बे माबा मेगननि बेमारखौ चेकआप खालामनाय बे फ्रि जागोन बेनिफ्राय जायनो ससमा नांगौ बे ससमाखौ फ्रि हरनाय जागोन बेनिफ्राय हयथ' सोरनिबा अपारेसन खालामनो गोनां बेमारिबो थानो हागौ बिथांमोनखौ गुवाहाटियाव लांनो अपारेसन खालामहैनाय जागोन आरो दिनै बेखौनो डक्टरफ्रा बुंदों जे 27 तारिखखालि जुदि बेबायदि अपारेसन खालामनो गोनां पेसेन्ट जुदि ओंखारो होमबालाय बिथांमोनखौ 27 तारिखखालि गुवाहाटियाव लांनो माबानाय जों अपारेसन खालामनाय जागोन बे अपारेसनाबो जा फ्रि जागोन फैसा होनांनाय नङा मात्र जिफोर बेमारि बिथांमोना नैबे गराइमारि सकआव जमा जाफैनांगोन बिथांमोनखौ गारिजों लाना थांनानै अपारेसन खालामगोन आरो दोनफैफिनगोन हयथ' सानसेसो थानो गोनां जानांगौ आरो बे गासैबो अपारेसनफ्राबो थांनाय फैनायाबो फ्रि जागोन बेनिखाय गामिनि रायजो राजाफ्रा आं बेखौसो खावलायदों जे लायन्स क्लाबा जिखिनि बेबस्था खालामदों बे बेबस्थाखौ लानो थाखाय गासैबो लैहोर फैयोब्ला मोजां गामि ओनसोलाव गोबां गोरिब न'खरनि सुबुंफोर दं जायफ्रा मेगननि बेमार जानानै ट्रिटमेन्ट लानो हायाखै फैसानि आंखालाव दा बेबायदि गोरिब न'खरनि सुबुंफ्रा जुदि बेयाव फैयो जोबोद लाब जागोन आरो बेनिखायनो बिथांमोनबायदि गोरिब न'खरनि मानसिफोरा जाहाथे सुबिदा जाथों बेबायदि थांखि लानानैनो जों गराइमारियावहाय बे माबाखौ फ्रि आइ केम्पखौ फाथिनाय जादों गामि गामि खबर होनाय जादोंमोन गोबाङानो खबर मोनदों हयथ' गोबां फैनो गोसोबाबो माबा मोनसे बेक्तिगत कारन दिनै फैनो हायाखै जानांगौ खिन्थु जों उनावबो बेबायदि बेबस्था खालामबावगोन आरो दिनै बेबायदि फ्रि आइ केम्पनि बेबस्था खालामना होनायखाय जों उदालगुरि लायन्स क्लाबखौ धन्यबाद होदों लोगोसे गुवाहाटिनिफ्राय जायफोर डक्टर दिनै बिनामुलिया मेगन सिकित्सा खालामनो फैदों बिथांमोनखौ जों साबायखर होदों जोंनि बे ओनसोलाव आरो गोबां बेबायदि गुबुन गुबुन बेमार दं बे बेमारखौ जों ट्रिटमेन्टनि सुबिदा होनायनि खोथा सानदोंबाबो होख'नो हायाखै खिन्थु जों उनावहाय बेबायदि फ्रि ट्रिटमेन्ट होनायनि बेबायदि मेडिकेल केम्प फाथिनो हायनाबो बेखौ सिन्था सरथा खालामबाय थादों जों उन समफ्राव बेबायदि आयजन खालामबावगोन मेगननि अनगायैबो गुबुन बेमारफोरखौबो जों बेबायदि हायो नामा बेखौ एसे सिन्था खालामनानै बेबायदि मेडिकेल केम्प फाथिनायनि खोथा सिन्था खालामदों जों उनाव नाजागोन बेखौ दिनै जों रंजानाय मोनदों जोंहा पेसेन्ट गोबां फैदों आरो हयथ' दिनै दा गोबाङानो नैबे फुं बाहागो गिर्जा थायो जे सानडे जानायखाय गिर्जायाव थांदों गिर्जा जोबा हयथ' आरो जोंहा पेसेन्ट सफैबावनो हागौ बेनिखाय आं आसा खालामदों जे अन्तत' जेसेबां ओनसोलनि बेमारि दं गासिबो फैजोबब्ला बिथांमोना उपकार जागोन आरो बिथांमोनखौ जों फैजानायखौ लुगैयो मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा चिरां जिल्लानि बुमेश्वर इक' टुरिज्म पिकनिक स्पट खाख्रागाव राबापारायाव ब्रैथि दमासि फोरबो खुंफुंगोन बिटिआर सरकारा जानुवारि दाननि फैगौ 19 आरो 20 खालारखालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बिटिआर सरकारा बे गोथार मागो दमासि फोरबोआ आसामनि मोनसे एंगारहायै फोरबो जायखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव आजै आजौमोननि समनिफ्रायनो फालिबोगासिनो दं थिग बेबादिनो गोथार मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लायाव बिटिआर सरकारा ब्रैथि गोथार दमासि फोरबो खुंफुंनो साखाफारा बे ब्रैथि गोथार मागो दमासि फोरबोनि गिबि सानाव हाबाफारि बायदियै बड' ट्रेडिशनेल डान्स राजबंशी ट्रेडिशनेल डान्स राभा ट्रेडिशनेल डान्स आरो कालचारेल प्रग्रामबो थागोन
आरो नैथि सानाव हौवासा आरो हिन्जावसानि हिल ट्रेकिं एथनिक फुड कुकिं कम्पिटिशन भेरियास ट्रेडिशनेल डान्स हौवासा आरो हिन्जावसानि टाग अफ वार बेनाना ट्री क्लाइम्बिं एबा थालिर बिफां गाखोनाय आरो सिंगल ट्रेडिशनेल डान्स कम्पिटिशन हाबाफारि लानाय जादों।